खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गसाइगावआव रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारिनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर आरो समाज सिबियारिफोरनि थाखाय गोनांथार खौरां मेल। सालबारि कुटुरिजार गोरिबनि न' सिफायनायनि अजदखौ नंखाय होननानै फोरमायदों गामिनि रायजोफ्रा। बरिमाखा दखरा एबसुआ फरायसाफोरखौ लानानै ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथि जथुम खुंदों। राजस्थानाव लामा जाब्रबथायजों सा 11नि जिउ खहा आरो सा 12 गोब्राब जोखोम। जम्मु काश्मीराव तिउरियानि गाग्लोबनायाव सानै आर्मि अफिसार आरो सासे पुलिस अफिसारनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मणिपुराव हिंसायारि जानाय जाथाय जेंनायावबो जायनि जेबो जाहोन गैया आरो रिफर्मेशन रिनोवेशन रिलेशन गैयाब्ला जोबस्रांनाया फैथारगोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों बुंथियो इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स प्रोटेक्शन काउन्सिल अफ आसाम स्टेटनि चेयारमेन रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारि बिथाङा लोगोसे रिफर्मेशन रिनोवेशन रिलेशननि सोमोन्दै गुवारै फोरमायो आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा रायजो आरो सुबुंफोरजों मोजां रिलेशन गैयाब्ला माबोरै जौगागोन आरो माबोरै सोलायनाय फैगोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। बेनिखायनो सोलायनाय फोसाबफिननाय आरो सोमोन्दोनि जेंनाजों हारिखौ खैफोद जेंना गैयालासेनो सांग्रांथि जानो खावलायदों बिथाङा। सानसे सिगां कुटुरिजार गामिनि किशोर दास मुंनि सासे सुबुङा बिसोरनि थाग्रा न' गरिब आरो गावनिनो बिमाय सचिन गयारी आरो गामिनिनो दासान्दि बरपेटा रडनि थागिरि पुलेन गयारीनि हेंथायै अजद दिखांदोंमोन। किशोर दासआ सचिन गयारी आरो पुलेन गयारीजों लोगोसे सोमोन्दो दं होननानै गामिनिनो बिष्णु पाठक, अरूप दास, कृष्ण कलिता नाथ, प्रकाश सरकार आरो मिन्टु गयारीनि हेंथायै बाक्सानि गबर्धना पुलिस थानायाव एजाहार होनायनि बाथ्रा मिथिहोदोंमोन। मैया किशोर दासनि अजदखौ नंखाय होननानै फोरमान होयो गामियारि रायजोफ्रा। अजद दिखांग्रा किशोर दासनि अजदआ आबुङै नंखाय होननानै मिथिहोयो रायजोफ्रा। किशोर दासनि नखराव थानाय न'आ बिसोरनि न'नि बिबथै आरो बिमानैखौ लानानै गासै मोनबा बाहागो रायजोफ्रा गावबा गावनि मुङाव बाहागो राननानै होदोंमोन। किशोर दासनि बिबथै आरो बिमानैया बिसोरनि बाहागोनि गाव गावनि बाहागोनि हाखौ नखरनि असुबिदानि थाखाय किशोर दासनि खाथियाव फाननो नागिरदोंमोनब्लाबो किशोर दासआ बोसोरसेनि सम होदोंमोनब्लाबो जेबो गुरुत्व होआखैमोन। बेनि उनावनो बिबथै मोना आरो बिमानैहा पुलेन गयारी मुंनि सासे सुबुंनि खाथियाव गाव गावनि बाहागोनि हाखौ फानो। हा फाननाय समाव किशोर दासआ बाहागो लानानै राजि जानायजों लोगोसे बिमानैनिफ्राय मोननो गोनां रांखौबो किशोर दासआ लांदोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हा फाननायनि माखासे साननि उनावनो बिमादै मोनहा आरो बिमानैया गाव गावनि बाहागोनि न'नि थिं आरो बाथामफोरखौ खेवनानै लाङो। बेराफारसेथिं किशोर दासनि नखरनि बाहागोनि न'खौ जेबो खहा खालामाखै होननानैबो मिथिहोयो। किशोर दासनि अजदआ आबुङै नंखाय होननानै बिमादैमोन आरो बिमानैहा मिथिहोयो। किशोर दासआ निसा लानानै बिमादैमोननि नखरखौ अयथासार खालामनायनि बाथ्राबो मिथिहोयो बिमादै आरो जायगानि सुबुंफ्रा। बाक्सानि बरिमाखा दखरा एबसुआ फरायसाफोरनि गेजेराव जिउ राहा दानाय लोगोसे ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि फारसे सांग्रांथि लाबोनो सावराय जथुमा खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरिमाखा दखरा एबसुआ आफादगिरि सरित बर'नि मेल सामलायनायाव दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि लोब्बाजों फरायसाफोरखौ लानानै जिउ राहा दानाय लोगोसे ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि फारसे सांग्रांथि बे आयदाखौ लानानै मोनसे सावरायलायनायखौ नुनो मोनो। सावराय जथुमनि सिगां फरायसाफोरखौ लानानै ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि हेंथायै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिखौबो लानायखौ नुनो मोनो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बाक्सा जिल्ला पुलिस बिफाननि एडिडि एलएसपि क्राइम जिडि शर्माया फरायसाफोरखौ थांखिनानै जिउ दानायनि राहा आरो ड्राग्सनि हेंथायै गोबां बिबुंथि लाखिनायखौबो नुनो मोनो। बे सावराय जथुमायाव बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारी, बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुद्रधन बर', बरिमाखा सेनियर सेकेन्डारि स्कुलनि बिबुंगोराफोर, बालिका गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महिमा दासजों लोगोसे आलारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रमिला बसुमतारी बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों। राजस्थाननि भरतपुराव गोख्रों लामा जाब्रबथाय।
लामायाव थाबाय थानाय गंसे बासाव उननिफ्राय फैनाय गंसे ट्राकआ गोब्राबै सौग्राव फैनायाव बासाव हान्थिनाय सा 11 हान्थियारिया जायगायावनो जिउ गोमायो आरो सा 12 हान्थियारिफ्रा गोब्राबै जोखोम जायो। भरतपुर जिल्लानि एसपि ब्रिजेश कचुआ मिथिहोनाय बायदिब्ला बासआ गुजरात भावनगरनिफ्राय उत्तर प्रदेशनि मथुरा फारसे थांनो फैगासिनो दङमोन। बे समावनो फुंनि 4:30 रिंगायाव हान्थियारिफोरखौ हासुहोनो होननानै ड्राइभारा बासखौ लामायाव लाखिदोंमोन। थैनाय सुबुंफ्रा गासैबो गुजरातनि थागिबि होननानै मिथिहोदों राजस्थान पुलिसआ। लोगोसेनो जोखोम जानायफोरखौ भरतपुर सिभिल हस्पिटालाव देहा फाहामथायनि थाखाय थिसननानै होयो। राजस्थाननि गिबि मन्त्रि अशोक गेहलटआ बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों। जम्मु काश्मीराव अनन्तनाग जिल्लानि ककेरनागाव बुधबारनि फुङाव थिउरियानि गाग्लोबनायाव इन्डियान आर्मिनि सासे कर्नेल, सासे मेजर आरो जम्मु काश्मीर पुलिसनि सासे डेपुटि सुपारिन्टेन्डेन्टआ जिउ गोमादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कर्नेल आरो पुलिस अफिसारमोनहा सिगाङाव जोखोम जाग्रोदोंमोन, उनाव हस्पिटालाव थैहैदों बिसोर सानैबो। लश्कर-इ-तयबा थिउरिया हानजाया सिमान लादों बे गाग्लोबनायखौ। मख'नो गोनांदि खोला काश्मीरनि अनन्तनाग जिल्लायाव सा 40 CRPF जवाना थैनायनि उनाव बेनो नैथि खेब मैखोम गाग्लोबनाय होनजायो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।